माबा? आयै, आंनो गस्ला गोदान सुदों नामा? नङाबा, नोंनि गस्ला बोरायसो. नोंनि पेना जिदों नाबा बेखौनो सिलायदों आं दे. आयै, आंनो गस्ला गोदान नांगौ. आयो, आबानो गस्ला गोदान नांगौ. दे होगोन दे. उनाव होगोन दे. जागोन दे. आंबो गस्ला सुगोन. नाङाबा, उनाव सुगोन दे जोंना. दे, नोंनि गस्ला गोदानखौ सुगोन उनाव दे. थां आबै थां. होमबालाय जागोन दे. आबा रनाय? मायै? आबा नों मोनसे खामानि मावना होनो हागोन ना आंनो? मावगोन. मा खामानि? आयौ आंनो आबाया. थां, नै बे फेननि गस्लाया जोंनि उन्दुग्रा बिसिनायाव दं. थां, नों सिनायगोन ना? लायनो हागोन? जोंनि उन्दुनाय बिसिनायाव दङ. जोंनि उन्दुग्रा बिसिनायावनो दङ. थांलाय आबा थां. बेखौबो सुनि. गस्लायानो सिलाय जिजोबदों ना? सुना होनि आं थां. आंनि गस्ला सुगोन. आबै! आबौ, मानो फैदों नों बेयाव? गरमथार आबौ बेयाव, मा संदेरगोन? आबै, आं दै गांदों. दै लोंगोन. राजाया दैसो गांदों? र' आबौ, लोंनो हागोन र'. नों दै गुदुंसो लोंनांगोन दे. दै गुसुआ गगा मोनोना नोङो? गगा मोनबाय थायो. र' आं दै गुदुं फुदुंनि दे. आबै, आं दै गुदुंसो लोंखायो. आबौ, लोंगोन र'. आयु, बे गरमखौबो हालाहाय आङो. जिरायनोबो सुखुला, गसंनोबो सुखुला. ओइ, आयं. सोरहाय? आयं. जाथि आयंसो माथो. मामोन? आयं, आं नोंनिसिम मोनसे बाथ्रासो लानानै फैदोंमोनलै. रायनाङा दे हले, आंखौ बुंखाबाय. फाग्ला, मा बाथ्रा? ओइ, नोंसिनि बिहामजोखौ सोरबा फसायबाय. बिहामजो? आंहालाय अबाव बिहामजो दं? बै, माथो होननो, खुला खुलि बुंसैलै, बै नोंसा रादायनि बाजैया, सुदेम बाजैया. मा? सोर फसायखौ बेखौलाय? बै लावगा माहाजोना. बि नालाबारानि लावगा माहाजोना? हिनजाव थैजोबनाया? बिनो फिसाजो सानै दङ. मिनिनो सोंखारबाय आं. आयु, बे जावलिया फाग्ला बोराया. फाग्लानो बिनोलाय मानो हरलाबायनो? बे सुदेमालाय माथो जोंहानि बिहामजोआ गावनि फिसाजोनि बैसोनिसो जागोन. ओइ, बोराया जावलिया फाग्ला जाबायलै. मोनथिलाय लाङा आंबो. बेसेबा फैया होनबाबो खिबुखौनो गारा. फैगारगारबाय आं. आब'आ मोनथिबा रागासो जोंगोन बियो. मिनिनानैबो थानो हानाय नङा बियो. जाथाय मानसिफोराबो बोराय बैसोआवलाय मा हिनजाव नांगौ जाखो बिलाय? मोनथियालै माया अरजादों बिया. है, बाल बोरायखौसो लोगो मोनलायबाय. खारनोसैलाय आं नुयावनो. ओइ फंबाय, रनाय। सेसलै बाल. खोनायै बायदि थाबाय थानोसै आं. ओइ फंबाय, ओइ फंबाय, रनाय. जालालै बाल बोरायजोंबो. आदासो माथो. मोजां ना फंबाय खबरफोरा? बिदिनोसै. फंबाय, मा जाखो? आं सोंनो होनाया खबर गैया माथो? जोंनो होनायानोथ' खिन्थादोंमोन र' खिन्थानायालाय. जाला बेबायदि. थौ, थांसै बिसोरनियाव. आलासि जानाय बायदि ओरैनो साहा लोंनानै फैगोनब्रा। थौ, नायनो लुगैसोदोंलै आं सुदेमखौ. थौ. है, फाग्लानो थाङालै आं. अबावबो सोबोलाबायगोनसो बाजैया. थाङा. आरो आबै गावदाङा बेसेबा रांखिनिखा जोदला जाखागोन. थाङा. ओइ फंबाय, नों टेनसन मानो लायो? हाजिरा होगोन आं नोंनो, हाजिरा. थौ. नंगौ. थौ होनबालाय. आंना खिन्थु दाय गैया दे. आं खिन्थु जेबो होनखायाबो. नोंसो होननांगोन. आं खिन्थु खुगाबो खेवखाया दे. आं सिरिसो थाखागोन. जा बुंलागा नोंनो बुंबानो जाबाय. ओइ फंबाय, टेनसन लानांला नोङो. टेनसन लानाङा. थौ, आंजों थौल'. बे बोराया बुजा होआथ' आंखौ. थौदोब्रा फंबाय. दानो थांगोन, जै नेबाय थाबा गोबावसो जागोन. थौ. बेनिफ्राय आं गामियाव सासे आयंनो खिन्थादोंमोनलै. बेखौबो लांफानाया हामगोन नामा? मोजांसो हिनजाव मोनसे थाबोला. थौ, लांफागोन.
एसे गोजान दंबावो दखाना आं दखानाव माखासे मेथाइ जागोन र' आबा जानो हागोन ससे थांबानो मोनसिगोन आयै आं खारगोनसो आं थाबायालै थाबायबा थाब मोनहैया खारबासो थाब मोनहैगोन आं खारगोनसो खारालै आबा गोलैगोन खारनाङाबा गोलैगोन थाथ' बेयावनो थाथ' हनै हाब्रु दङ आबा मोजाङै थाबाय अबाव थांलाय गुथाल अबाव थांनो गुथाल राजा खिन्था आबा दादैनो अबाव थांनो आङो दखानाव थांगोन नोंसोरो अबाव थांनो आगैसो जायो बियो आगै होन रानि अबाव थांनो होननानै सोंनाय अबाव थांनो माथो होआलै रानिया लाजिगुसुथार स्कुलाव दोनहैनो नागिरदों आगैखौ स्कुलाव थांनि जोङो आंबो थांगोन स्कुलाव आंबो आबा फै दखानाव थांनांगोन मेथाइ जानो फै दे थाथ' बाजै औ दे फै मेनाव फै आंबो थांगोन स्कुलाव आंबो थांगोन आयै आंबो स्कुलाव थांगोन बाबासो रानिया बाबाजों स्कुलाव थांदों आंबो थांगोन स्कुलाव थांगोन उनाव थांगोन आबा फै नाङा आं बाबाजोंसो स्कुलाव थांगोन नोंजों थाङा बाबा नांगौ दिनैनो थांगोन आं स्कुलाव बाबा नांगौ गैया बाबा नोंहा बाबा गैया थौ थैबाय नोंसानो भारादाया थैबाय गैया थौ स्कुलाव थांगोनलै आबा नों मानो गाबो मानो अख्रा खालायो नोङो मानो गाबो नोंहा बाबा गैला नोङो अबेनिफ्राय बाबा लाबोनानै होफैनांगौ आबा बुंनाय नोंनो गासैबो बुस्थुखौनो आं खस्थ' खालायनाबाबो होगोन नाथाय नोंनो बाबाखौ अबेनिफ्राय होफैनांगौ आं नोंनो बुंनाय फै आबा फै नोंनो बेग गोदान नाङा आबा स्कुलाव थांनो गाबोन बेग गोदान बायनो थांगोन जोंहा स्कुलाव थांगोन ना नों बेबायदि हाद्रियाव उन्दुनानै गाबबाय थादो नोंनिया बेगा गाज्रि जाखाबाय नों स्कुलाव थांनो मोनखाला आबा फै आबा फै गाबा आबा नों मानो गाबो नों गाबबा आंबो गाबनो ओंखारो आबा गाबा थौ दा गाबनानै गिरबाय थाबायना दा अबाव दै मोनदोंनो नोङो लामा गेजेराव थौ गाबनांला हा मा जाखो आबौआलाय मानो गाबदों मालायखौ स्कुलाव थांनाय नुनानै गाबदों आयौ एफा बोरायानो गाबबाय आबौ आयौ आबौनि आयौ मानसियालाय मा हाद्रि गोजा बे जावब्रुखौ फिसाजोखौ स्कुलाव लांबाय थानाय नुनानै गावहाबो थांनो जाबाय आगैखौ बाबाया स्कुलाव लांदो आंबो बाबाजों स्कुलाव थांगोन होननानै बेखौनो आंनि फिसाया हाद्रियाव बुद्रु गाबसोबाय आरो बेसेरा फै आबौ फै बेसेरा अन्थावबाय थानो मालायखौ नुयो नालाय बिफाफोरजों गेलेनाय स्कुलाव दोनहैनाय साइकेलाव गाखोनाय बेफोरखौनो नुनानै बेसेरायाबो लुगैयो अबेनिफ्राय लाबोना होनांगौ नोंलाय बिफाखौलाय उन्दुनोबो ओंखारबाय बियो एसे दुगै होनानै बेखौ फुथुनानै दोनदो उन्दुनोबो ओंखारबाय बियो मा होननानै बुंनो गथ' मानसि बुजिनोबो रोंला खाफालावनो बिफानि अननाया गैलाबा ओइ आब' मानसि दंना गैयालै आलासि जानो फैदोंमोनलै नै ओइ गैया खोमालै रावबो थांफिनसै थौ ओइ मा थांफिन बिलाय आयौ उन्दुजोब्बाय नामा मानसिफोरालाय आब' आलासिफोरसो फैदों माथो थै मेथाइ सेथाइबो जेबो लाबोनाय जायासै माथो ए
फै न' सिंसिम फै जागोन दे आब' बारान्दायावनो जगोन बेयावनो लाबोबानो जाबाय चेयारखौ ओइ फंबाय जेबो लाबोआसै खालि आखाइ गोजा फैनाय जाबाय जेबो नङा दे आलासि जाथ'वाखै नोंनि ख्लाब ख्लाबनो बेयाव थै लाबोनांगौमोनलै माबा मोनसे फैदो आलासिफोरालाय माथो गाहायावनो थाबाय थाखो फै जिरायफै थाङो रायजोबानो जाबायलै आबै गावदांजों नै आइ बिहामजो आलासि फैदों सोर आलासि फैदों आयै आं दुगैनोसो नागिरदोंमोन गरमथारखाय बैलावगा माहाजोन फैदों बेसेबा दोहोनि न'खरनि मानसिखा थांनाय दुगैनो नांला बेबायदिनो साहाखौ फुदुंना होफैदो औ आइ जागोन दे सिनि दंना आइ सिनि दंखायो दे आइ बेनिफ्राय गाइखेरा एसे दंमोन बाबुनि थाखाय दोन्दोंमोन मा खालायनांगौ गाइखेरनि साहा फुदुंनांगौ एसेबां दोहोनि मानसि लाल साहा होनोबो लाजिनाय मोनो दे गाइखेरनिखौनो फुदुंदो बाबुआ गाबोन लोंसिगोन दे होमब्लालाय आइ आदायालाय दिनै जोंफोरनियाव माबायदि फैफ्लांखोहाय गोरिबनियावदि माबायदि फैफ्लांखो आदाया आसरितसो मोनफ्लांबाय आङो फैनो सानखाबाय थायो दे आङो फैनायसो जाया गोसोखांखाबाय थायो आङो फैनांगौलै आदालावआ बेबायदिनो गेजेर गेजेर फैनांगौ आलासि जानो फैगोन दे फैबायानो थासिगोन दालाय न' रावबो गैया नामा बिहामजोआलाय अबाव बाबुआलाय अबाव बाबुआ गैया र' गेलेनो थांदों बै बिहामजोआ र' दंमोन र' साहा फुदुंहैदों आलासि जानोबो आखाइ गोजासो फैनाय जाबाय गाज्रि मोननांलालै मोना मानो मोननोखाय बेनिफ्राय दा न'खरफोरालाय माबायदिथो सोलिगासिनो फिसाज्लायाबोथ' फैलाबा फिसाज्लानि बाथ्रालाय मा बुंनोलै आदा बिब्दिनोसै आरो दङना गैया ना मा हमनोनो हाला खबरबो गैला फैलाबो जोंफोरालाय आरो बेबायदिनो जागासिनो आरो इसे फानलाय मायबा फानलाय बिखौ फानलाय बेबायदिनो सोलिगासिनो दे न'खरा बिहामजो आरो नै इसे एला गस्लाफोर सुयो बेबायदिनो सोलिगासिनो दे आरो गथ'आलाय हौवासाना हिनजावसामोन हौवासायानो र' दिनैबो स्कुलाव थांनो मोनैनि बेसेबा गाबबाय दं स्कुलावनो होनो हाथ'वाखै र' बुंदो बाथ्राखौ बुंगोन र' आबै गावदां आं थांसै खोमा दे र' मानो थांनो नै नोमबाजैया साहा फुदुंदों लोंलां र' जाबायानो लोङामोनलै आङो लोंलांथारदो नोमबाजै फुदुंनाय साहाखौ लोंला दे होमब्लालाय दे बिहामजो लाबो जोंफोरनिया बेनोलै आदा बिहामजोआ नुफेराखैमोन ना नोङो समायनाथार दे नुफेराखै माने बिब्दिनोसै दे लाबो जोंफोरनिया साहा फुदुंनायाबो गोबावथार जायोलै आदा गेसबो गैया नालाय जायो